बेराम दानो थांनोसैब्रा आरो माथो खालामबाय थानोब्रा फुजाफोराव दावराव दावसि खोनासंनोनो बाबाय आं बांद्राय दावराव दावसिखौबाथाय हाथारालै आं मा जाखो फैदो थांनोसै आं दानो थांनो बाथारदोंमोनहाय दाबो जिलाफि गुगुनिखौनो जानायानो जायाखै होद बांद्राय गोदै बुस्थु जाजाया फै गारियाव गाखोफै आरो थांथाराबालाय थादो नोंहा आं थांनोसै नों बुंथारबायबालाय थांनोसै अब्लालाय गाखोफैदो बांद्राय दावराव दावसियाव थानानै खोमायानो गला जाजोबसिगोन आंना जागोन दे थौदो आला बेथ' आनैसोलै बाबावै माथो एमावराजासो फैमारबायसो होनबा बे फुजा नायनो साब्बास आनै साब्बास आं जेखौ दाउट खालामदोंमोन बेयो सैथो महर लामारबाय लाइन मारिनो मोननाय नङा होननानै आंखौ लाबोफालायाखैमोन आरो दुर्गा फुजा नायनो ना ओइ गथ' जानला मोनला दाबुंहाय आंखौ मानो बुङा दे आंखौ लाबोफालाया आरो फुजा नायनो सेंग्राफोरजों लाइन मारिनो मोननाय नङा होननानै नोंखौलाय मानो लाबोफानांगौ जाखोसै आंलाय आला बिदिसो होनदों ना नों आनै नोंखौ गावगोन हामा आबौ सना हामा आनैसो दागाव एमावराजा थौदो न'आव थांनोसै लोखि थबसि मा होनखो जेबो नङा फै जोंबो थांनो ओंखारखाबाय गारियाव गाखोफै नाङा दे जों थाङा फैब्रा थबसि गाखोफै नाङा दे जोंहा थाबायनानै थांगोन गाखोफैदोब्रा जेबो नङा लोखि थबसियालाय आंखौ गाज्रिसो मोनबाय नामाब्रा फै एमावराजा गाखोफै आनै नों उनाव थां आं सिगाङाव जाहैगोन ओइ गथ' गारियाव गाखोनबा गाखोबा थां आला उल्थासो बावना दानो गाव गाखोनां नै नोंनि बे मेगजिन गुलिखौनो गिनो आं गिमाराथ' दावदै गथ'फोरजों गथ' जाफानो नाङा दे उनाव जिरायथां नोंखौ न'आवसो नायगोन आंबो नोंखौ न'आवसो नायगोन दे न'आव नायलायबाय था गारियाव गाखोफैदो जों थाङा एमावराजाखौल' लांफादो दे मानोब्रा मानो उनाव सोंबाय थानाङा जोंहा आखाइ आथिं दङ थांगोन नोंस्रा थांदो दे आइ थबसि थौदो थांनोसै जागोन आबैमोन आं थांनोसै दे थांदो आबौ फिसा आच्छा एमाव दुर्गा फुजानि पिस्तलखौनो लाबाय नामा नोंहा औ लाबाय मानसि गाज्रि थङालि थगायसुलिफोरखौ गावनो मा होनदों नों एमावराजा मा देहायाव नांदों नामा जानला मोनला दाबुं आंखौ गावहा थङालि थगायसुलि नालाय देहायाव नांसो गारदों बापावै हालालां नोंसोरनि नांलायनायखौ थाब दोनहैथारनोसैलां नोंसोरखौ बे एमावराजाया ओरैबायदि दुस्थ'ना मालाबा आंजों गाज्रियैनो बुजागोन मा आंहा बिमा बिफा गैया नामा नों आंखौ जानला मोनला बुलाबायनो ओइ गथ' उल्था दाबुं दे थगायसुलि जाबाय नोंसोरनि नांलायनायखौ खोनासंनो हालां होमबालाय थौदो आरो गावखौनो बडिगार्ड बायदि मोनलायाखै बे नख्लि सिलाय लाफानानै नख्लिसो होना लादों आंनि सिलायखौ बे नख्लि सिलायजोंनो दानो बुरला दागो थालायनाय गावगोन जाबाय सिरि थादो जाबाय आयु बालाम बदतमिज बोरायफोरा आंखौ जि नायसोबाय सेंग्राफोरजोंसो बिदि नायजानो लुगैयो आं बोरायफोरासो जानो बायदि नायथारदों ओइ बदतमिज बोरायफोर सिख्ला मानसि नुफेराखै नामा माथो गुसुं जि गानदोंलै आबै बिदि गुसुं जि गानबा थाम्फै अरोना अरा आबै लाजियाना नोंसोरो सिख्ला मानसिखौ बिदि एदावनो नैबे दखानखौ नुदोंना नोंसोर नों ओंखारलां माबार नङाबा आंजों दाम जागोनसो नों लाजिनो गोरोङा सिख्ला मानसिखौ लाना मानो बेरायदों ओइ बदतमिज बोरायफोर सिख्ला मानसिखौ एदावबाय थादोंना नोंसोर आंजों दानो भिडिअ बानायनानै भाइरेल खालामजागोन होमबा नोंसोरो पुलिसजों हमजागोन सिख्ला मानसिफोरखौ एदावदों बोराय मांथाफोरा होननानै आयौ बोराय होनखायो जानाय नंलाथ' थांनोसै बदतमिज बोरायफोर जागौ थौ थांनोसै आच्छा बोराय सना माबाफोर बायबावनांगौमोन नामाथाय दिनै बेखिनिखौनो लाथ'दो गाबोन बायना होगोन आं नांगौ औ गाबोन बायनानै होगोन आं मा नांगौ थेंक इउ बोराय सना थेंक इउ नै माथो एक्ट्रिसलाय दावसोदेलाय आयौ बाला फुजा नायनो फैदों नोंसोरबो औ दावसोदेलाय सोरलाय नोंना लोगोआ दावसोदेलाय बेयो ना जोंहा आबौनि फंबाय मोजाङानो जादों दे फिसौ बिबौ बेरायदों ओमफ्राय बे बोराय मानसिनोलाय मानोथो थुफ्ला थुफ्लि लाहोदोंब्रा नोंलाय बारा बोराय बुंबाय थानाहाय बालिनि इसेबांबो बोराय नङा दे बोराय नङाथ' आरो बे सन्थलाया जा बुंबाय थायो ओइ नोंबो मा जात बुङो होद सादा सिदा डाइरेक्ट खोथाखालै आंना थगायला बुंफ्ला नंथारालै बोराय नालाय बोराय बुंबाय ब्रा बांद्राय जौ लोङै मेगनानो जाला बदतमिज सन्थला बेनिखायनो बोराय नङिफोरखौबो बोराय बुंलाबायसै दे होनफ्लांबाय थादो दे नोंसोरो जोंबो थांनोसै थौदो आबौ सना थांनोसै दे थौदो बे
बिबौनि फंबाय होनखोना माखो बिबौनि फंबायथार जानोलै जानोबो हानाय सोर मिथिगौ दा बेफोरखौ बाद होदो थांनोसै थौदो आं थाबायनो हाला र गारि लाथारनोसै फैसा गैया थाखा गैया मा गोसोखांब्रबो नों सिन्था खालामनाङाब्रा आं गाबोननो गारि गंसे लाबोगोन ना बांद्राय गथ'नि सिगाङाव डायलग मारिबाय थानाङा दे डायलग मारियाखैब्रा गाबोन नुगोन ना दे सिमांखौ गाबोन नुबानो जाबाय थौदो थांनोसै न'आव थौदो मा मोनबाय थादों नोंनि मावराजा आंखौ फुजा लांफैलासिनो हौवाफोरजोंसो लाइन मारिबाय थादोंना नों आंलाय माला हौवाफोरजों लाइन मारिहैखो आला मासे थगायसुलिलै आनै नोंलाय आंखौनो आंनि सिगाङावनो थगायबावबाय बे थफेरा मा सोरमोन होमबा नोंसो बुंदों दा हौवाफोरजों लाइन मारिहैदों होननानै आंथ' सासेल' मानसिजों थांदों बे सासेल' मानसिखौलाय मानो हौवाफोर होननानै बुंनांगौ हौवाफोरा बुरजाबासो हौवाफोर होननानै बुंनांगौ दा सासेल' मानसिखौ हौवाफोर होननानै बुंनाङा दे बेबो हौवा नङा सेंग्रासो सेंग्रा मदद जांगिला बुआ एमाव बेटा मोजां खोनाथारदों माथो आदा आंखौ एमावराजे बायदिसिना बुंगासिनो एमाव बेटा नोंनि खुगायालाय मासे गाज्रि जाखो मालानिफ्राय सोलोंखो नों बेफोरखौ मा नोमफाला बेलाय आंहालाय मा दाय जाखो बे आनैयालाय थफेरामखौलाय मानोथो मदद जांगिला होननानै बुंनांगौ आच्छा होनदो मा जाखो आबा नों मा मिथिनो आनैनि दुष्ट खामानिफोरखौ आनै आंखौ दुर्गा फुजा नायनो लांफैलासिनो गावहासो थफेरामजों लाइन मारिहैबाय थादों दावदै एमाव राजाया सैथो बुंदोंना आदा एमावराजाया थगायदोंसो गावखौ दुर्गा फुजा लांफैयैनि थाखाय मासे थगायसुलिलै आनैनाव दुर्गा फुजा लांफैयैनि इसिबां रागा जोंनानै थाबाय आरो नों आं थफेरामजोंनो बेरायाखै थेवबो थफेरामजों बेरायदों होननानै बुंदों आं थगायदों आरो ज' गारि गाखोलायना फैनाया थफेरामजों दावदै मा थगायदों नामा आंखौ मा पलिटिसियान जाखोलै नोंलाय आफा सोर सैथो सोर नंखाय बेखौ बिजिरनो रोङाबा दाद सानैखौबो खोनासङो स्कुला आङो थां ओंखामफोरा जाहैथां नायगोन आं नोंखौ आंबो नायगोन नोंखौ जोंनो वाट ओंखाम जाहैथां होनदोंना बांद्राय नांलायबाय थानाङालै मा जाखो ओंखाम जाहैथां आफा बिराद दुखु मोनबाय आं नोंखौ मानो दिनै नों आंखौ नंखाय बुंग्रा थगायसुला मानसि सानबाय आरोना दाद बेटा नोंखौलाय मानो थगायसुला साननांगौ जाखोब्रा होमबालाय मानो आनैखौ रायाखै नों थफेरामजों बेरायनायखौ दिनै जेबो बुंथ' आं दावदैखौ हस्टेलनिफ्राय फैदोंल'सो नालाय एसे गोसोबायदि बेरायनो होनि आं बेसेबां आंखौ थगायो बेखौ नायबावनि आं आच्छा नायनानैलाय मा खालामगोन नोंलाय आरोबाव जुदि थफेरामजों बेरायबावनाय नुयोब्ला थम थम सलायग्रा ड्राइभारनोसो हाबा होगोन आं बांद्राय सानसोबाय थाजाले आफा सानसोबाय दानसो मारिजागोन अख्रे बेटा अख्रे थांदो थां ओंखाम जाहैदो थां खोथाया फिसा नङा बिराद गिदिरानो आंनि बिनानाव दावदैया थफेरामजों दुर्गा फुजा नायहैलायदों बोरैबा जुदि सानैजों जरा नांलायबा मा जानांगौ जाखोलै बेखौ आं मालाबाबो जाहोनो हाया आंनि बिनानाव दावदैखौ थफेरामजों मालाबाबो गोसो थोलायहोनो हानाय नङा साला ओरैनोबा राजखान्थिनि प्रेसार बेवहाय आरो थफेरामनि प्रेसारा जोबनानैनो थांलाना बोरैबाबा साम' खिंख्रि थिखोनो मावदोंसो नंलायलांलां बे थफेराम होननाय मोनसे ग्रहआ आंनि सोरगिदिं गिदिंबाय थासिगोन खोमा राहु केतुफोर बायदि जियानो जादोला गारनायाव गैयालां बिसोर सानैया गोसो थोलायलायोबा फिल्मनि गुन्दा लिडारफोर बायदि बिसोर सानैनि मोजां मोननायाव गाथेबाय थागोनलां हा नोंनि मोजां मोननायखौलाय सोरथो गाथेदोंमोन मा अर नांखांलायखोब्रा नोंहालाय अरा बिदिनो सम सम नांखाङो आंनि मोदोमाव मालाया मोजां मोनलायदों मोनलायथों आरो नोंहालाय सोर आं जाबाय अमृतपुरी दावदैनि बिदा बे दावदैया हस्टेलनिफ्राय फैनानै थफेरामजोंसो बाजाब जादोंना मालाय लोगोफोर खोमा आरोहाय लोगोबो जानो मोना होमबा सेंग्रा आरो सिख्ला मालाबाबो लोगो जानो हाया जुदि सेंग्रा आरो सिख्ला सानैबो लोगो जानानै दं अब्ला साननानै लाखादो आरो सेंग्रा आरो सिख्ला सानैनि गेजेराव सोरबा सासेया गावनि फिलिंसखौ लाखुमानानै दोनदों नङाब्ला सेंग्रा आरो सिख्ला मालाबाबो लोगो जानो हाया बे 100% सैथो बाथ्रा नै नों थाम बुंबा उल्था बाथ्रा बुङाखैब्रा हांग्रिमोनदि सैथो बाथ्राखौसो बुंदों आंहाबो कलेज टाइमाव बेसेबां सिख्ला लोगोफोर दङमोन सोरबा आंनि सिख्ला लोगोफोरा आंनि साखाथियाव थायोब्ला गुलाब मोनबाय थायोमोनब्रा आङो गरायनि आखल नालाय हिनजाव गुन्दा नालाय मा होनखो नों गराय माथो नोंना आखलानो गरायनि आखल नङा होमबा मा गराया गाज्रि नामा गराया बेसेबां मोजां गोदोनि राजा रानिफोरा गरायाव गाखोनानै बेसेबां हादोर दावबायदोंमोन आरो बे गरायजोंनो माल माथा रोगायो बे गरायजोंनो खारनाय बादायलायनायाव खारो गरायखौ गाज्रि होननो फैदों गासिबो बुस्थुआवनो गाज्रिखौल' नोजोर दाहो गाज्रि बुस्थुआव मोजां बुस्थुबो हाबदेरनानै थाफायो नोंनावलाय माथो मोनसेबो मोजां गुन गैया रायजोफोरनि थाखाय मा खामानि मावदों इसोरासो मिथिसिगौ आंनि पलिटिकेल केरियारखौलाय मानो गेजेराव लाबोदों आं न'खरनि खोथाखौसो लानानै बुंदों दा बे दावदै आरो थफेरामनि खोथाखौसो बुंदों दा आंलाय दावदैया जुदि थफेरामखौ मोजां मोनमारदोंब्ला नोंखौ थगायदोंबालाय बे नोंनि आखलखौनो लादों आरो बेयावलाय
थाखाय बिदाया जि मावो बिनानावाबो बेखौनो सोलोंगोन आरो मालायनावल' गाज्रिखौ नागिरनानै दिहुनगोन नङाबा गावनावनो जाब जाब जामनानै दं गाज्रि आखलफोरा ओइ बांद्राय जात बुंबाय थानाङालै ओरैमा खर'आ गाज्रि जानानै दङ मिथिङाव एसे दावराव दावसि जानानै फैदों थांलाय दै गुदुं फुदुंहैलाय एसे गब'ना थानि आं दै गुदुङाव दैया फुदुंनानै दोनखादों आं गब'नानै थाहैयो ना मानानै थायो थाहैबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु थफिरानजों दावदैजोंसो एसे सुलाद लानांसिगोन आंनि बेवाइफोर थबसिखौबो नोजोर होदोंमोन दा थबसिखौ गारनानै बिनानाव दावदैखौसो मोनलायबायना होआं सानैखौबो हरा आं बेनो हापां आंखौ निमाहा होदोलै थौदो न'आव थौफिनदो नों गैयिनिफ्रायनो न'आ लांदां जाजोब्बायलै थौदो हापां न'आव थौदो थाङा माथो आं नोंजों थगायजानो नोंजों आरोबाव गोसो सिफायजानो थां आं सरिलै हापां बे बारनिफ्राय बेफोरबायदि जेबो जाला हापां आं जुदि नोंनि बायदि मिस्टेक मावोमोनब्ला नों आंखौ निमाहा होगौमोन जानो हागौ होगौमोन बोरै बुंफ्लाथारो नायलाय गावनि दायखौ बारग'गौबानो बिदि नङालै हापां थौदो हापां आंनि थाखाय नङा फिसाफोरनि थाखाय थौदो आइ आरो आफा अन्नानै हापांखौ बुजायलाय जोंलाय माथो होनबावनो आरो रोंखा राखा मानसिखौ अब्लाबो सानैजों मिलायनानै रायजो जायोब्ला मोजां जायो आरो आइ हापां थांदो थां फिसाफोरनि थाखाय थांदो हाबा जाखानाय मानसिफोरखौ गथ' गथाय थाखानाय मानसिफोरखौ न'आव थाफैयोब्ला मानसिफोरा बायदिसिना बुङो होनथों मानसिफोरालाय मा होनो मा होना हाबा जाखानाय मानसिफोरखौ न'आव थाफैब्लाबो बायदिसिना बुङो आरो हाबा जानानै बिहाव बिखुनजोनि न'आव थाब्लाबो मानसिफोरा बायदिसिना बुंखायो मानसिफोरालाय जेब्लाबो जेबो बुंखायो मानसिफोरनि बुंनायखौ जेबो खेरखेराय आं मानसिफोरालाय मा मिथिगौ आंनि दुखुखौलाय बिसोरलाय आंनि दुखुखौ नुदोंना आंनि दुखुखौ रुजुनफादों दे बिसोरनि खोथा मथे सोलिनो नाङा दे रायजोफोरनि खोथा मथे सोलिनो थेवबो गथ' गथायनि थाखाय थौदो हापां आरो आंनो खेबसे चान्स होबावदो प्लिज हापां आखाइ खबजबनानै नोंनाव गुरैयै आर'ज गाबबाय आं नाङा दे आखाइ खबजबलायनो प्लिज हापां न'आव थौदो आइ बिजामादैया बुंबाय जेब्ला थांदो दे औ आइ थांदो दे न'आवनो थौदो हापां न'आव नारजि बुदांनि थाखाय नङाब्लाबो गथ' गथायनि थाखायनो थांनोसै आं जागोन दे खुलुमबाय थानांला थांगोन दे बिदिब्ला दे नोंनि बेगफोरखौ पेकिं खालामनोसै नोंनि बेगा रुमावनो दङ दा औ दङ जागोन दे आं पेक खालामगोन आं मा लाबोदों मा लाबोआखै नों मिथिगौ आरो मानो मिथिया जानो नोंनि मोनफ्रोमबो बुस्थुफोरखौनो मिथिजोबो आं गाननाय जोमनाय गासैखौबो आइ बिजामादैया मोजांबाबो गाज्रिबाबो नोंखौ जोबोद अनो बे खेबसेखौ चान्स होदो दे आइ आं थांबाबो नारजि बुदांनि थाखाय थाङाथ' फिसाफोरनि थाखायसो थांगोन आं जागोन दे आइ हेलौ आं थांगासिनो दङ दे जेबो सिन्था गैयाहाय दिया जोंहा आदाया एमएलएखा बहा थांनो ओंखारलायखो आदा दं खाथियाव दा फन हरगोन आं लोगोफोरजों एसे बाजाराव थांनो ओंखारदों आदा मा हस्टेलनिफ्राय न'आव फैनानै न'आव थानो रोंला नामा खालि हाथाय बाजार आदा हस्टेलावबो जेरावबो थांनो मोनखाया वार्डेनानो जेरावबो थांनो होआ जोंखौ मोजां बिदिनो जानांगौ कारा वार्डेन थाबासो मोजां जायो हस्टेला जाहाथे जेरावबो थांनो मोना आदा प्लिज आं लोगोफोरजोंसो बेरायहैनो नागिरदों आंखौ थांनो होदे जागोन एमावराजाखौ लांफा एमावराजा औ एमावराजाखौ लानानै थांफा आं लांफाया एमावराजाखौ मानो आदा आं लोगोफोरजोंसो थांनो नागिरदों नों जुदि फोथायाब्ला लोगोफोरनो फन हरबानो जाबाय सोर लोगो मानामुनि आरो थुलुंसिमोनजों सोर मानामुनि आरो थुलुंसि जालायखो आंनि लोगो आदा नों बावबाय खोमा आदा नों गोदो सेंग्रा समाव आंनि लोगो थुलुंसिजोंबो लाइन मारिदोंमोन ना आइला सोर थुलुंसिजों लाइन मारिलायखोब्रा बिराद सिख्लाफोरजों लाइन मारिबोबाय आं बेनिखायनो गोसोआव थालाय लाङा आदा प्लिज आदा आंखौ थांनो हो जागोन दे थाब फैबानो जाबाय थेंक इउ आदा सोर थुलुंसिमोनब्रा माथो गोसोआवनो गैलालै जियानो जादोला दे रायजोफोर भिडिअखौ मोनसे लाइक होलायदोलाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामिफोरा खालामदो दे गोदान नायफैनायफोरा आरो जाय गोदान नायदों बिथांमोनहा कमेन्ट हरदो आरो साबस्क्राइबबो खालामदो लाइकबो होदो बाय बाय लोगोफोर गुड नाइट नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो लोगो मोनलायगोन सन्दला मा गोसो होहाबना नायबाय थागोन नों बे खुरैखौ खुरै नङालै जाम्बि थिंख्लिसो दे होमबालाय थिंख्लि दे आरो नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों बाजाराव थांनो एसे मैगं लायनि दे थां फैसा दंखायो दा औ नों मैया होनाया बेनो दं जागोन दे रावबो गैला बे समाव सम थाखा थिंख्लि दे गारि गंसे हरदो बारा दामिद्राय नङा दे गोथां कालारनि दामिद्रायबाबो मानसिफोरा नोजोर होयो दे हरदो गारि सलायना नायनो लुगैबाय आंबो ओइबार सोर हाबावनोब्रा आंजोंलाय ओइबार रावबो पात्ता मोननाय नंलालै नैबे सन्थलाखौ